खुलुमबाय। बर' रावाव 11 थाखो आरो 12 थाखोनि बिजाब लिरनाय, इंराजीनिफ्राय बर'आव राव दानस्लायनाय बे खामानिया दिनै 10 बोसोर बारबाय। 10 बोसोरसिम जोङो 11 थाखोनि राव दानस्लायनायखौ सोलिबाय दङमोन। क'क्राझार, गुवाहाटी, तामुलपुर, गरेस्वर बेबादि मोनब्रै थावनियाव जों राव दानस्लायनाय खामानिखौ मावबादा लानानै मावबोबाय। बे मावबादायाव साहित्य सभाया साब कमिटि दानानै सम सम मैखोम मावफारिखौ लाबोदों। बेनि गेजेरजोंनो बिटिआर सरकाराबो मदद होदों, आसाम सरकाराबो मदद होदों। फैयै फैयै दिनै आर्ट्स, साइन्स, कमार्स मोनथामबो स्ट्रिमनि जे राव दानस्लायनाय, बे राव दानस्लायनाया बर' बिजोङाव दा जाबाय। जानानै दा गिबि बोसोर जे क्लास 11 बे गिबि बोसोरनि राव दानस्लायनायाबो दिनै बे फाइनेल जागोन। दिनै बे फाइनेल जागोन दिनै। बेखौ जों आसाम सरकारनो जों बावैनो जों गथायनो हासिगोन। आरो जि 12 थाखोनि जे राव दानस्लायनाय, बे 12 थाखोनि राव दानस्लायनाया बेयो खामानिया 80% जोब्बाय। दा 20% दंबावो। जों मास मोननैनि गेजेराव बेखौ आसाम सरकारनो गथायनो हागोन होननानै सानदों। आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि बर'नि जि उन जोलै बर' बिजोंजों फरायनाय बिथांमोना मा जागोन, बर' बिजोंजोंनो फरायनानै मोजाङै मोजां रिजाल्ट खालामनो हागोन। बेनिफ्रायनो बे गोदान सोलोंथाइ आयेन, बे गोदान सोलोंथाइ आयेननि जिखिनि दफाफोर, बे दफाफोराबो बेजोंनो सुफुंजागोन। जायनि जाउनाव जों गावनि बिमानि रावजोंनो 1 थाखोनिफ्राय फरायबोनाय बे फरायसुला फरायसुलिफोरा बेनि फिथाइखौ मोननो हागोन। बिनि उनावहाय आरो मोनसे देवना थाबावगोन जोंहा डिग्री बिजों। बे डिग्री कर्सखौबो जों लासै लासै बर' बिजोङाव लांनानै लोगोसे उननि आरो फैगौ बोसोरफोरावहाय जों उनावहाय मेडिकेल इन्जिनियारिंखौबो बर'जों फरायनो हायोब्ला जोंनि जे सानफुंनाया जाफुंगोन होननानै सानो। आरो बे सानफुंनायाव गासैबो बर'नि जि दोलो दङ, फरायसा आफादानो जा, हारिमु सिबियारि आफादानो जा, सोरबा साहित्यआनो जा, जायखियानो जा, गासिबो जुदि नांथाबोब्ला बे सिमाङाबो इयुनाव जाफुंगोन। आं बयखौबो साबायखर बावनांगोन। गासिबो जि मैया 50 राव दानस्लायगिरि फोरोंगिरि बिथांमोन फैदों, दिनैबो 40नि सायाव राव दानस्लायगिरिफोर बिथांमोना फैदों, बे मावबादायाव बाहागो लादों। आरो गाव गावनि दायित्वखौ बुजिनानै बिथांमोना बे खामानिखौ मावफुंदों। बर'नि जानानै, बर' हारिनि दावगानायनि थाखाय, राव फेहेरनायनि थाखाय आं बेखौनो बुंबाय। इयुनाव बे जोंनि बे बर' बिजोंनिफ्राय गुबुन गुबुन बिजोङाव फरायलांनाय बे फरायसानि हाराबो खमायलांगोन। बर' बिजोङावनो फरायगोन, सोरबा हारसायाव फरायोमोन, सोरबा इंराजियाव फरायहैयोमोन, बिसोर दा गावनि बिजोङावनो फरायनानै मोजां नाम्बार लानानै गुबुन हारिया जाबायदि साख्रि बाख्रि मोननायाव जाबायदि मदद जायो, बे मददाबो जोंनि बर' गथ'फ्राबो मोनसिगोन आरो। बेनो। गोजोन्थों। बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनै जि गरायसराव गोजौ थाखोनि जि राव सोलायनाय मावबादा, बेवहाय फैनानै जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय फरायसा आफादनिफ्राय जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जाय गोजौ थाखोनि राव सोलायनाय बर' बिजोङाव फरायनो थाखाय जोङो मिन्थिनानै मोन्दों 10 बोसोर सिगांनिफ्रायनो बेखौ नाजाबाय थानाय जादोंमोन। नाथाय दिनै नैबे मावबादानि गेजेरजों जोङो गोजौ थाखोआव बर' बिजोंजों फरायनो थाखाय मोननायनि लामाया जोङो फैबाय होननानै बुंनांगोन। आरो बेयो मैयानिफ्राय सोलिदों। दा जोंबो सानो जिहेथु जोङो बर' बिजोङाव फरायनानै जोबोद गोजौआव जोङो सोलोंथाइ लानो थाखाय खाबु मोनो। दा बे बाथ्राखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो अराय समबो जोङो जुजिबोबाय थादों। आरो बेखौ जिहेथु बर' थुनलाइनि जिहेथु बियो बाहागो, दा बेनिखायनो जोंनि एबसुआव अराय समबो बेखौ जोङो हेफाजाब होगोन। आरो जि मावबादा बेवहाय गोबां इयुन जि कलेजनि बिबुंगोरा, इउनिभारसिटिनि बिबुंगोरा जोङो दिनै बेवहाय नुनो मोन्दों। गोबां इयं ओंखायनो बियो जे मोगथां महर मोनफुंगोन, बिनि थाखायनो जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जोबोद गोजोननायखौ फोरमायदों। आङो दायो कमार्सनि फाइनेन्स साबजेक्टखौ राव दानस्लायगासिनो दङ। ओमफ्राय खामानिया सोलिगासिनो दङ आरो माखासेफोराबो गुबुन साबजेक्टखौ मावगासिनो, बिथांमोननि खामानियाबो सोलिगासिनो दङ। दायो बेसेबांसो जौखोन्दो आरो मा थाखोनि जोङो दा कमार्सनि आयदाखौ जों दा 11निखौल' खालामगासिनो। सेकेन्ड इयारनिखौ जों खालामथ'वाखैनो दासान्दि। बेसेबां जौखोन्दो जाखो? हमना ला जोंनिया 40सो होननांगोन आरो, मानो होनबा जोङो एसे लेटलि इनफरमेसनखौ मोननाय जादों, ओंखायनो बांद्राय आवगायनो हायाखै। थेवबो जोङो देग्लाय फोजोबथारनानै नेक्स्टआव जाहाथे जोङो बेखौ कमार्स आयदाखौ जोङो गथ'फोरा जाहाथे माबानो हायो बा फरायनो हायो, बेनि थाखाय जोङो नाजागासिनो दङ।
आरो थाबनो फोजोबनो नाजागोन जोङो साबेसे दं नोंथांमोना दायो खामानिखौ? जोङो दायो नैयाव सफैनो हानायाथ' जोङो साथामल'मोन ओमफ्राय माखासे आरो सारमोन दंबावो बिथांमोनाबो मावगासिनो ओमफ्राय दा जोबगोन खामानिया थाबैनो बे जोबगोन। बोसोराव फरायनो मोनगोन दायो? देग्लायथ' कमार्सनिखौ एसेबां आसा खालामनो हाथ'नाय नङा मानो होनबा टाइमा जोंनिया सर्ट जाबाय एसे ओमफ्राय इनफरमेसनाबो एसे गोबावजों मोननायजों जों एसे लेट जादों आरोना खामानियाव बेबायदि। दे जागोन दे। गिबियाव साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम। जोङो दायो पलिटिकेल साइन्स साबजेक्टनि बर' राव दानस्लायनायखौ खालामगासिनो। मेनलि जोंना क्लास 11निया फ्राय जोब्बायानो DTP खालामगासिनो आरो बेनिफ्राय क्लास 12खौ जों दायो एसे एनै जास्ट माने नायफिननाय खामानि हाबाफारिया जोंनिया दंबायो आरो दा बेखौ जों नायफिननानै DTP खालामनो हरसिगोन। बेनि उनावनो जोंनि क्लास 11 आरो 12 पलिटिकेल साइन्स साबजेक्टनिया जोबसिगोन आरो फ्राय गासैबो। नोंथांमोना दायो साबेसेजों जिहेथु राव दानस्लायनाय खामानिखौ मावगासिनो? जोङो दायो गासै साबा दङ ओमफ्राय आरो सानै साथामसो माने गावसोर न'आव मावनानै जोंनो हरदों आरो माखासेखौहाय बेखिनि। बे लेखाखौ फरायसाफोरा माला आखायाव मोनगोन? सरि? बेखौ जेनेबा माब्लानिफ्राय जिहेथु फरायनो मोनगोन? आदसा बेखौ जोङो जिहेतु आसाम गभर्नमेन्टआ जोंनो फोरमायदों बा बर' साहित्य सभाया जोंखौ माने थाबैनो खालामनो थिनदों। बेनिफ्राय नैबे सेसननिफ्रायनो 2023नि गोदान सेसननिफ्रायनो फरायसाफ्रा 11 आरो 12 बर' रावाव फरायनो मोनगोन। आदसा जोङो सोलोंथाइ आयदाखौ राव दानस्लायनाय खामानिखौ जों लागासिनो दङ। गुबैयै आङो रङिया कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर आरो आंल' मावाखै बिदिनो गुबुन गुबुन फोरोंगिरिफोरनो रानना होदों। आङो HSनि सेकेन्ड इयारनि जिथु सोलोंथाइ साबजेक्ट बे सोलोंथाइ साबजेक्टनि आङो इउनिट 7खौ आङो ट्रेन्सलेट खालामनाय खामानिखौ मावगासिनो दं आरो बेयो अलमस्ट 90% जोब्बाय। जोबनायनि लामायाव एसे मडिफिकेसन रिभिउ खालामबावनांगौ दं बेखिनि आरो मोजां मोनदों ट्रेन्सलेट खालामनानै हयथ' बेबायदि माबा मोनसे मावनानै होनो हायोब्ला हयथ' गोजोननाय मोनगोन समाजनो मोनसे जियानो जाथों गोबाव समनिफ्रायनो समाजा लुबैनाय बायदियै बे लुबैनायखौ जुदि सुफुंनो हायोब्ला गोजोननाय मोनगोन। बेखायनो जोङो गोसो होदों बे खामानियाव बेसेबां साक्सेस जायो हयथ' एबार जिहेथु गिबि राव दानस्लायनाय हयथ' बिनि सायावनो सोलायनाय जाबावगोन आरो इयुनाव मोजां बिनिख्रुइ साबसिन गुन गोनां बिजाब दिहुननो हागोन होननानै आं आसा खालामदों आरो बेखिनि। थेंक इउ। बर' थुनलाइ आफादनि हांख्रायनायाव आरो गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफाद लोगोसे बानजाय आफाद बिनि दैदेननायाव जौसिन थाखोनि जि राव सोलायनाय मावबादा 11-12आव जोंहा बर' बिजोंजों फरायनायनि जे मोनसे खाबु आरो बे मेलखौ बा बे मावबादाखौ जों खुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेयाव बानजाय आफाद हिसाबै जोंखौ बानजाय आफाद दानानै होदों आरो बेयाव बिबान लानानै बर' हारिनि जि मोनसे थांखि जि मोनसे सिमांमोन जे बर' बिजोङाव फरायनायनि जे जोंनि बर' फरायसाफोरखौ फरायनायनि जि मोनसे सुबिदा बे हाबाफारिखौ खुंनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बानजाय आफादाव बिबान लानानै गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि जि मोनसे बर' माहारिनि थांखि बेयो जाफुंसारनायनि लामायाव 11 आरो 12आव जि बर' बिजोंजों फरायनायनि जि मोनसे खाबु बेखौ जोंहा फैबाय थानाय 2023 मायथाइयावनो जोङो फरायनायनि जि मोनसे खाबु बेखौ जों मोननो थांगासिनो दङ।